जों दिनैनि सिमिन खांग्रायनि दखानाव जों खरसबो खालिया होननानै स्माइटां लाइसना दै जत अफिसावबो एप्लिकेशन जों बावना थांखा हांके जों कक बरक बायनो सुयै जमा लायना अबनो सिनि चबा खापानि ताहुते बुकसं खापांनि ताहुते बुखुक तै त्रिपुरी खरां नाय तंनाय जत ताहुते बुखुरनो हायनो हाय लामजो सुगो जों त्रिपुरी खरां नाय खापांनि ताहुते बुखुसं जों नरकनो हाय हायनो कबनो मसंगो नरक तिनि पहिला से सिन त्रिपुरी खरांनि उ भिडियो सपाय द्रखंगाकै नरकनो कयनाय सिनि त्रिपुरी खरांनि तिनि सिनि उ त्रिपुरी नेशनलिज्म बा आइडियोलॉजी नि ककनो ति जदिनो पहिला खनाना थांद्रप हनखे नरनो कयना मसंगो सिनि उ त्रिपुरी नेशनलिज्म बा आइडियोलॉजी नि ककनि भिडियो पार्ट 1 बाय पार्ट 2 अलरेडी न तंगो सगां पहिला आ भिडियो न नायनांग तो हनै नरनो खाबाय खुबाय त्रिपुरी खरांनि कबगो इंगे फादि खापानि ताकुते बुखुकसं जे बरक पार्ट 1 बे पार्ट 2 खनाजाक आवरन बागै जों ताबो कक्सेना थांसिनाय खापानि ताकुते बुखुक आवरक त नरक साइमंखा सिनि त्रिपुरी नेशनलिज्म बाय आइडियोलॉजी नि वन सुमुंग रक डिवाइड पॉलिसी नि कक रक साक बाय थांसे जों कलगजाक जों बबतेके दफानो मथांनाय आइदबा खापानि ताकुते बुखुसं इंगे फादि हाय न जों ताबो बबतेके त्रिपुरी नेशनलिज्म बाय त्रिपुरी आइडियोलॉजी नि बिसिंतै बबते हाय खलाय जों चापसा चाप जागै सिनि दफानो मथांनाय आ कक फाइसिं जों हाय न ताबो सालायना थांलायनाय बुट रनाय रिया जेसेबा नंथों जे बरक कक सावै तंनाय बरकनि बिसिङावबो कायसा चबा तंना नां आ चबा निबो मुंखा त्रिपुरी नेशनलिज्म बाय आइडियोलॉजी नतुयै जों हिमलायना नांनाय बाइके हिमनाय खापानि ताकुते बुकसं नों जेफा जागाव फानो बुरुदि एबा रियावै फानो तंदि हाय फानो त्रिपुरी नेशनलिज्म बाय त्रिपुरी आइडियोलॉजी नि नाहारमुं वानसंमुं नि बिसिंतै हिमना नांनाय खापांनि ताहुते बुकसं नरक वानसुगैदे नायखा खांराय रक सिनि त्रिपुरा हास्तेव आसुक बिसि रमै बरक कथां बबते हायगा तंगै तंग आ ककनो तिनि नरनो सकुरगै साइखनाय खापांनि ताहुते बुकसं नरकनि कामि आमचाय गाना गेनेव जेसुक खांराय रक तंग बरकनि नगर नरक नायसिगै नायनायदि 20 families खांराय जदिनो तुमुंनो तंगै तंखा हांके 15 family जैसे के पनो बरक बिजनेस बाय इनवॉल्व तो री दुकान चा दुकान जूता दुकान बेरमान दुकान अब बाय बरक गदालै बरक बिजनेस खाय तो बुरनो र सा पाइनाय रक साबो जोंसो थां पायो खापानि ताखै बुकसं चिनि रां बायसे बरकनि बुसा बुतैनो डॉक्टर इंजीनियर सनामों पिसाव बिजनेस खालायनायनि याफोबा रांबो गैला मानो तंगो जोंखै बिजनेस खालायाबा सिनि याफो रां होय सिनि तिप्रासा बसंरंबो ताबो गोबांमा जागावनो दुकान रक रना चेंखा ओंखाय खापानि ताखुते बुस्रंनो नरनो अबनो कयना मुसुंगो तिनिनि सिमिन त्रिपुरी खरांनि तिनि उ भिडियो नखरमानि यागोलो नों नायबैमानि यागोलो तिनिनि सिमिनो आंतै खांराय रंनि दुकानो हाति खायलिया नै नों समाय मा तांनाय तामनि बागै समाय मा तांनाय होखे नों बनि दुकानो हाति खालायमानि बायसि बतिनि मारुति ओंथों गारि ओंथों बास ओंथों पायै बुसा बुतैनो डॉक्टर इंजीनियर सनामै तंगो ओंखै जों सिनि त्रिपुरी बसंनो चाबै तलांगै थांगै तिसानानिबो जों आपते हायख्लायनो माति सालायसिनाय उ जागाव गोबांमा बरक न होनाय मानो सिनि बरकनि अर सिमेन्ट पाइमानि बाय चुगिया आ फालनाय बरकले बबुरु पाइनायबा नै आव खापनि ताकुते बुकसं बोले दुकान नायबा ब होलसेल मा पाइनाय ब पाइमानि जे जागा फानो ओंथोंता हाय फानो 100% नि बिसिङो 80% बरकनि बिजनेस
थै गलायसनाय खापनि ताखुते बुसं आपतिहाय गोबांमान दङ तिनि बिश्रामगन्ज फानंथों कमलपुर फानंथों महारानी फानंथों बर' जतनो दुकान बासे थाङै दं अबुंखा नन अफिशियल सामु उ नन अफिशियल सामु न नों आंनो मा संसानाय उ थामसा अंदि चापजागदि हनै पलिटिकल पार्टी लीडर रक उ कगनो साइमेया उ कगनो सिनि त्रिपुरी खरां त्रिपुरी नेशनलिज्म बा आइडियोलॉजी न नाहारि हिमै तंग मानि बागिसे उ कगनो त्रिपुरी खरां सावै मानो जेसक फानो पलिटिकल लीडर रक जेसक फानो लीडर कतर कतर फानंथों बरक नरक थामसा अंगना बांगै जेसक पलिटिकल पार्टी फानो नरक खलायदि खांग्रानि दगानो केबो तिरिन जेमन खाति ताखलायदि नै कुनु पलिटिकल लीडर रक आफावनो साइमेया खापनि ताखुते बुसं आबनि बागै सिनि त्रिपुरी खरांनि नाहारमु अबनो सिनि बुसकांगो सिनि सराय खनाय रंनो सोंति साना नांगो आबनि बागै खांग्राय रंनि अरो हाति खलायमानि बनि बुसाबुतै सि कासाना इंकै आ खचनो नों सिनि तिप्रासा फालनगो आसगै माने खनै फालै मान्या खेतंनाय बनि दगानो नोंनि नि रांनो थांगै सबायदि हुखेसे बबनि बुसाबुतैनो निनि रां बाय इसा माने नाहारो किसा फालो खलाय बनि बुसाबुतैनो ब डॉक्टर इंजिनियर टीसीएस टीपीएस आईपीएस हाय पुस कतर ब बनि बुसानो परिरनानि बागै सेट खलाय मानाय आपता हेखलायसे जों सिनि दफानो मथांगै मानाय खापानि ताहुते बुसं तलुक तुरुक खापानि ताहुते बुसं जों आसुक बिसिरगै जों बरक बेबसा खलायो जोंखे पायो जों बरकनि या फांगो तैलो बरक हामसावै बथाय थायो बुबार बारो बेलाय काहामखेनो ओवानसुइ मांखासिनि तिप्रासाबो संरक ड्राग्स नति फालनाय साबो वानसा पाइनाय साबो सिनि तिप्रासा फालनाय साबो बांगाली सानाय साबो सिनि त्रिपुरी बेलाय किसा बायनो रमै मानखा थैनायखा सिनि बरक रक ड्राग्स जाबाय हनै खासिवै गोबांमा जागावनो ड्राग्स नति प्रोटेस्ट खालायमाने जों नखा बनि बुसानो मथाङै नारंना बागै बनि बुसुनो मथाङै नारंना बागै ताखु बुखुनो मथाङै नारंना बागै अबो नावै बिसा बिसनिनि बिसिंगो एक्शन अंमानि बागैनो आबो अपते हाय कतर मुभमेन्ट खलायजाखा आहायदबा खापानि ताहुते बुसं जोंबो आहायनो स्लो मोशन पयजननो खलाय दङ खापानि ताहुते बुसं आ पयजननिनो नखरनानि बागै सगां पहिला खांराय रंनि दगानो केबो हाति खलाया उना उंथुं खापानि ताहुते बुसं अबखे नन अफिशियल ताबखे अफिशियल कायसा हायनो सापेने खापानि ताहुते बुसं सिनि त्रिपुरी खरां ऑफिशियल हंके बप्ते हाय हंके जों साइमानो त्रिपुराओ सेकेंड लैंग्वेज कक बरक होनाय सेकेंड लैंग्वेज कक बरक फानो बांला बायखलाय कक बरक सुनाय बरक रक करै सिनि बिसिङा ताबो केबो मासा मागनै नकारै केबो करै खापानि ताहुते बुसं जतनो रोमान स्क्रिप्ट मांसे जों सुइलायो व्हाट्सएप उंथों फेसबुक उंथों इंस्टाग्राम उंथों जत जागावनो जों रोमान स्क्रिप्ट बायनो सुइलायै जों सिनि कक सालायो आयरबा खापानि ताहुते बुसं उनके फायदे खापानि ताहुते बुसं जोंखौ सायमानि दङ त्रिपुरा सेकेंड लैंग्वेज कक बरक होनाय फायदे जों तिनिनि सिमिन जत अफिसनो जे कुनु एप्लिकेशन फानो दंथों जों कक बरक बायनो सुयै एप्लिकेशन लाइसनाय ने समाय तांलायना तामनि बागै हिंके खापानि ताहुते बुसं नु उ जागाव मुसा फानो वानाना करै लाचिना करै नों कक बरक बाय एप्लिकेशन रखा हंके ब हनै मानो सिनि अफिस अपते हाय पहिला तिनिसे पहिला बायथां आं हनजागै फायका आवन बागै नरनो साव बरक हनै मानो वाइसफन अपते हाय एप्लिकेशन सकपायाखो हनै नों सादि अफ्रु त्रिपुराओ सेकेंड लैंग्वेज कक बरक हनै तो नों सायमान नाबले जत अफिस बो नों रैमानो नों सायमान नाबले हिन हिना नानाय खापानि ताहुते बुसं फायदिंके तिनिनि सिमिन जों जतनो जत अफिस जों एप्लिकेशन खिखलाय लायखा हंके रोमान स्क्रिप्ट कक बरक बायनो सुयै जत अफिस जों तिनिनि सिमिन लायना नांया इंग्लिश बाय सुइलायनानि एबा बांला कक थै बाय सुयै एप्लिकेशन बगनानि बुचिनाय बुचिया अब बरंनि बेपार खापानि ताहुते बुसं बमा सोंनाय अब ताम हनै सुइका आफ्रोसे सिनि कक बरकनि दाम फायसेनाय खापानि ताहुते बुसं नों कक बरक सुयावै इंग्लिश सुयै मांसे नों एप्लिकेशन रुइ तो अंकबा नों से दाम रिया का बबो दाम रिया ता आयरे खापानि ताहुते बुसं जों अबनो सुइमुंनि बिसिंथि जों तुबुय फायना नांनाय आ अफिसनो सिनि बरक सामुं खायनाय रगनो हिरि हरै ब मासंनाय अब तामनि बागै ओंखा तामनि बागै एप्लिकेशन खिखलाय जांमाने ओंखा ब मासंनाय आफोरसे सिनि कक बरकनि दाम फायनाय खापानि ताहुते बुसं जों जतनो कक बरक बायसे सामुं खलायो के सिनि बरक रक दाम आफोरसे माना चेंनाय खापानि ताहुते बुसं आबनि बागै त्रिपुरी खरानि सिमिन नरंनि थानि कयमुं खापानि ताहुते बुसं प्लीज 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 खायरगै जों तिनिनि सिमिन खांग्रायनि दुगानो जों खरसबो खालिया हनै समाय तां लाइसना तै जत अफिसबो एप्लिकेशन जों बगना थांखा हंके जों कक बरक बायनो सुयै जमा लायना
अबनो सिनि चबा खापानि ताहुते बुखसं जों सें बै खलाय चबा रलायना नांगिया सिलाय बै खलाय चबा रलायना नांगिया चबा जों अपते हाय खलायसे मारा लायनाय खापानि ताहुते बुखसं आहाय खलायसे जों सिनि सामुनो तलक तलक आगलाय तलां लायना उ चबानि बिसिङाव नरक नखना महात्मा गान्धी बो आहायनो इंग्रेज रंनि रितागजाक जों पिरिनि सिमिन कानलिया नै बहिष्कार खलायमानि यागलो बसुक थानसा साब जागि फायका खापानि ताहुते बुखसं जों अपते हाय खलायनो ते खांराय रंनि दुगानो जों ते खरस खलायलिया हाति खायलिया ते पिरिनि सिमिन जत अफिसनो जों त्रिपुराओ से सेकेंड लैंग्वेज ऑलरेडी कक बरक इंग्लिश तंगै तंगै पिरिनि सिमिन जों एप्लीकेशन बो कक बरक न कारै ते कुनु बायफानो जों एप्लीकेशन ते रलायलिया नै जों स्माय तांलायना आइ खलायसे सिनि जत उकिल थों पुलिस थों टीसीएस टीपीएस ऑफिसर तंनाय रक जतन कुस्तुग्रे म थाङै सवैनाय हेदबा खापानि ताहुते बुखसं तलक तलक अबनो सिनि चबा खापानि ताहुते बुखसं उ सामुनो जों जेसक फानो थानसा इंदि साब जागदि हनै TPF, INPT, NCP, IPF, Triple State Party o tongoi so us hamuno khalaimaya phiaba nung je sub political party o tongoi phano nung us hamuno le khalaimano tine jing kebo khangrani dogano hati khlailia tei joto office no jing tine jing kobrono kare te kunu kok thaibai no te application do lailia nei jing joto no khlaimano khapane tahote bhusong त्रिपुरी खरांनि खरां पिसामानि खरां अबनो बसकांगो तै फाइ तंनाय नरं नाय तंनि जोंबे करङै तंदि तै नरंनि बाया बाया जारि रंनो बनरक सिनि भिडियो शेयर खलायै फुनुकदि खनारदि सिनि वानसमो सिनि त्रिपुरी नेशनलिज्म बा आइडियोलॉजीनि हिमु बप्ते हाय अबरंनो नरक पिरदि नरक कक पिरमानि बिसिंगो सिनि त्रिपुरी खरां फान माननाय तै बसकांगो अपते हाय गोबांमा भिडियो तुबि फैनानि बो जों फान माननाय आसुनो जतनो हामबाय लम्पा त्रिपुरी दफा दाक्तिनो यगलांसिथों जतनो हामबाय